बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना दासिमबो फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। फैदो बिदिब्ला दिनैनो नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आंनि जौमोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों कुसुकी दास बर'। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन आरो सुरुग्राफियानो जादों शान रामसियारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लादो। नैबे भिडिअनि डिअपि आरो पस्ट प्रडाक्शनानो जादों अनजु ब्रह्म आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कुसुकी दास बर'। लोगोफोर, बिथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि कुसुकी दास बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।